समाजारि बिजोङाव गेजेर गेजेरजों सासे पुलिस अफिसारनि भाइरेल भिडिअ नुनो मोनबाय थायो। कौन है पापा आपके? कौन है? डीएसपी है। अरे भाई क्या नाम है उनका? माब्लाबा सिखाव डकायत थगायना जाग्राफोरजों जोबोर मोजाङै रायज्लायनाय, मिनिथाव बाथ्रा बुंनाय, माब्लाबा लामायाव बाइक मटर सालायग्राफोरखौ हेलमेट गानैनि, सीट बेल्ट गानैनि हमनाय, बुजायनाय, मिनिथाव बाथ्रा बुंनाय गोबां भिडिअ समाजारि बिजोङाव ओंखारनायखौ जों नुनो मोनबाय थायो। थारैनो बे पुलिसआ सोर, बबेनि? नोंथांमोना मिथिनो लुगैदोंब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलां। भिडिअखौ जागायनायनि सिगां आंनिफ्राय नोंथांमोननिसिम मोनसे फिसा खावलायनाय। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला बड' एनालाइसिस चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो शेयार खालाम, जाहाथे आं फैबाय थानाय समाव गोदान भिडिअ बानायलांनो थाखाय थुलुंगा मोनबाय थायो। जाय पुलिस अफिसारनि बाथ्राखौ आं नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों, बिथांनि मुङा जादों अभिषेक पल्लव, IPS 2013 बेच। अभिषेक पल्लवआ बिहारनि बेगुसराय मुंनि जिल्लायाव 1982 मायथाइनि 2 सेप्तेम्बराव जोनोम जादोंमोन। आथिखालाव दासिम बिथांनि बैसोआ प्राय 41 बोसोर। अभिषेक पल्लवनि साक्सेस स्ट'रिया एसेबां मेहेरगोनां गैयाब्लाबो बिथाङा आथिखालाव जिबादि खामानि मावो, जाय आदबजों जेरैबायदि खामानि मावो, बेजोंनो बयजोंबो सिनायजानाय आरो मोजां मोनजानाय। IPS जानायनि सिगां अभिषेक पल्लव बिथाङा डक्टरमोन। बेनिखायनो गोबां स्ट'रि मेडिया हेडलाइन्सआव दङ, ए डक्टर बिकाम्स IPS। अभिषेक पल्लव बिथाङा गवा मेडिकेल कलेजनिफ्राय 2005 मायथाइयाव MBBS पास खालामदोंमोन आरो दिल्लीनि एम्सनिफ्राय 2009 मायथाइयाव डक्टर अफ मेडिसिन एबा MD डिग्रीखौ उथ्रिदोंमोन। बेनि उनाव 2012 मायथाइयाव बिथाङा UPSCआ खुंनाय सिभिल सार्भिस आनजादखौ उथ्रिनानै IPS जादोंमोन। आथिखालाव बिथाङा छत्तीसगढ़ हादरसानि कबीरधाम जिल्लानि SP एबा सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस जानानै दङ, जायखौ जोङो गेजेर गेजेर समाजारि बिजोंनि गेजेरजों नुनो मोननाय जायो बिथांनि खामानि मावनायफोरखौ। आथिखालाव जोंनि दुलाराय भारतआव बयजोंबो मोजां मोनजानाय, सिनायजानाय सासे पुलिस अफिसारनि गेजेराव बिथाङाबो सासे। IPSफोरा माबायदि खामानि मावो, समाजाव माबायदि सिनायजायो, मान मोनो, बेखौ नोंथांमोना मोनथिखागौ। आसामावबो बयनिबो गोसोखौ जै खालामलांनाय, बयजोंबो मोजां मोनजानाय आसामनि सिंगम IPS आनन्द मिश्रानि बाथ्राखौ जोङो गोसोखांनो हायो। नोंथांमोनाबो आनन्द मिश्रा, अभिषेक पल्लव बादि पुलिस साख्रि लानानै बाखनायथाव खामानि मावनोब्ला सासे IPS जानांगोन। IPS जानो थाखाय UPSCआ खुंनाय सिभिल सार्भिस एग्जामखौ उथ्रिनांगोन। UPSCआ बोसोरफ्रोमबो बे सिभिल सार्भिस एग्जामखौ खुङो। बे आनजादखौ होनो थाखाय सासे बिजाथिया जायखिजाया स्ट्रिमाव ग्रेजुवेट जानाय एबा BA, BCom, BSc पास जानाय जाब्लानो जायो। बैसोआ खमानो 21 बोसोर जानांगोन, थामहिनबा 21 बोसोरनिफ्राय UPSCनि सिभिल सार्भिस आनजादखौ होनो हायो। माबोरै IPS जानो हायो बेनि सोमोन्दै बांसिनै मिथिनोब्ला डिस्क्रिप्शनाव भिडिअनि लिंक होना दोनदों, नायोब्ला बांसिनै बुजिनो हागोन।